Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel law nोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे टीचार डे स्पेशलनि मोनसे खन्थाइ फरायनो सानदों। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि टीचार डे। बिदिब्ला फैदो गोबाव खालामालासिनो आंनि दिनैनि बे टीचार डे स्पेशल बे खन्थाइखौ फरायलांनोसै। बिदिब्ला फैदो दिनैनि भिडिअ आं आंनि बे टीचार डे स्पेशलनि मोनसे खन्थाइ लिरदों आरो नाजादों। फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि टीचार डे। फोरोंगुरु बेयो नंगौदि बिमायानो आंनि गिबि फोरोंगुरुमोन। बेयो नंगौदि बिमायानो आंनि गिबि फोरोंगुरुमोन। जोनोम बिनो होदोंमोन आखाइनि आसि हमना। बिमायानो फोरोंदोंमोन थाबायग्लांनो। जेब्ला आं उन्दैमोन अब्ला आंनि फोरोंगुरुआ आइ आफायानोमोन। जेब्ला फोरोंगुरुआ आंनि आखाइ हमदोंमोन। जेब्ला फोरोंगुरुआ आंनि आखाइ हमदोंमोन। फोथाय गसाइनि अननाय आं मोनदोंमोन। बेयो सासे गुरुआनो जाय समाव बेयो खैफोदाव दावहा नांनो फोरोङो। जिउआव देरहानायानो गासिबो नङा। सम सम जेननायाबो गोबां खोथा फोरोङो। नंगौ थारै बियो गुरुआनो जाय जेननानैबो देरहानायनि फोरोंथाइ फरायहोयो जोंखो। आगानजों आगान थार सैथोखौ दिन्थियो जोंनो। गोख्रों नाजायो हिरा बायदि आरो सासे मोजां मानसि खालामनो। नंगौ थारै बियो गुरुआनो जाय जोंखौ सिनायथि होहोयो। बेबायदि गुरुखौ रोजा रोजा खर' गंग्लायै खुलुमनाय। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि टीचार डे। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोननाय आसाजों बाय बाय। हेपि टीचार डे। लाभ इउ।